Hello. Simon, hello, good morning. Hello, good morning, Simon. Hello, guys. Good morning. Serang ageng Zabina adeng. Hi, good morning. Bazi Sonanderna. Good morning. Serang ageng. Mari kobra. Mari. P. Macri hi bola hai. Hi. P. Deputy sir, good morning bola. Good morning. Like that. Thank you very much. Thank you सबको मेरी एल्विस स्ट्रीम में आने के लिए. सबको गुड मॉर्निंग. स्वीट कैसे हो बोला. मैं अच्छी हूँ देवती सर. आप बताओ आप कैसे हो. मिस्टर इंडिया गुड मॉर्निंग. डार्लिंग डरना गुड मॉर्निंग. मिस्टर इंडिया मोजां ऐसा लाइक डान सना जिरखनाय रुखनाय अमा मेजेमना मिनिदो आरोना. अमा मेजेमा गुफुर जाथारदों. आं जिरखनाय रुखनाय नङालै मा होनो ओइसानस. थेंक इउ लाइक होनायनि थाखाय गोजोनबाय. मोजां सोराङा मा होनखो मोजाङानो बाजै सनादो मोजां आरोना. दे मोजां जानांगौ आरोना आगै सोरां. ओमफ्राय जाफिया इउ स किउट आरोना. थेंक इउ डेपुटी सारा. मे पिथि को बोला. ओके डेपुटी सार. ओमफ्राय जाखि बिया ओइ मिया को নহলে बाय केबिया माने ऐसानथ' जामानखो गुफुर ना गुफुर नङालै गोसोमसो. मा होनो अमा बिगुरसो. ऐसानथ' अमा बिगुरसो आङो. ओमफ्राय मा होनखो रायलायनो होनदों नोंखौ होनदों. एटसा रायलायाबा बाय होनखो ना मालाय दा. रायलायोब्रा. मा होनो केबि मानो रायलाया. आं बुजियासै दे माबा होनलाबायबाय होनदों. ओमफ्राय इउआर एसा मा होनखो जा. हाय डार्लिं बोला. अके दे अनजालिया मा होनदों. हाय आब' होनबाय आरोना. हाय अनजालि आगै. इउआर एसा मा होनखो. इउआर एस ओके आई लाभ इउ बोला. है ओके आई लाभ इउ टू होनदो. ओमफ्राय डाइरेक्ट बायसो लिरबावो नामा केबिनिया. ओइसामोन गोजा गोथाव आच्छा गोथां होसाय होनदों आरोना. अके इदि होननाय जादोंमोन नामाब्रा केबिनियाबोला. बुजियासै ना. खारबायबो नामा मानसियालाय. खारबायबाथ' होला आङो. होबाय दे आङो मा होनो केबि ओमफ्राय ओइसानस'आ होबाय आङो. ओमफ्राय ऐसा गोथां होनबाय ना. इउआर एसा मांखो अके. ओमफ्राय अनिराम मांखो लाइक दान बिके बाजै होनबाय. थेंक इउ अनिराम आगै गोजोननाय थाबाय. ओमफ्राय इउआर एसा मांखो You are from, darling बोला है, you are you from, अच्छा from आसाम है मेरा,
मैं आसाम से हूँ मतलब ओमफ्राय अनजालिया मांखो मा खबरा बुंदों खबरा मोजाङैनो दंथ'यो अनजालि आगै नोंनियालाय माबोरै दं ओमफ्राय जा ऐसा मानखो एसामिस रायलाय होनदों नङाब्ला आच्छा थांनोसै बाय बुंदों केबिया होनदों आरोना एसामिस रोङा नालाय आङो एसामिस रोङिखाय होनदों नामाब्रा बेलाय होनदों अनिरामा मानगो जा मा सिरि सिरि फैयो थायोब्रा बाजै नोंलाय एलबियाव होनदों आच्छा सिरि सिरि फैखुमायो आरोना नों नुसनाखैमोन नामा अनिरामागै ओमफ्राय जो ऐसामानखौ अनजालि ना आइडिसो नामा होनदों अनजालि आइडिसो नामानो ऐसानसुआ सोंदों अनजालि खिथाहरदों अनजालिया जामांगो आंनाबो मोजांथ' होनदों मोजांथ' आरोना ओमफ्राय ऐसा जामांगो आइडि गोजासो माथो होनदों आरोना औ आइडिजोंसो फैख्लाबलाबायखायो होनदों आइया र' गासिनाबो आइडि गोजासो अनिरामा मानखो मिस कल हर बोलानो जायोना आंनो बिखेबासै होनदों आरोना आच्छा मिस कल हरबा मिथिगोन आरोना अके अनिरामागै आइडि ना मा सोंदोंमोनलै नोंखौ ऐसानसुआ सरि अनिराम अनजालि सोंबाय थादोंलै आंहा अनिरामागै आइडि ना मा सोंदोंमोन आच्छा अनजालि आरो अनिरामा बेलेग ओमफ्राय मेगनालाय मानो जाखो होनदों अनिरामा मिस कल हरबानो जायो होनबाय आरोना ओमफ्राय जोंहा अभिषेकआ मांखो क्या बोल रहा हो बोला है अच्छा कुछ नहीं बोल रही हो मतलब बात कर रही हो बरो में अभिषेक ओमफ्राय जोंहा ऐसा मानखो नैबे नोंनि आइडि नामा होनदों आरोना नैबे नोंनि आइडि नामा मा होनो बै मोनसे आंनि मबाइल नैबे मबाइल गंसे आरोना आइडि होननांगौ ना मा होननांगौ बिदिखौ आइडियानो होननांसिगोन नामा बेजों खालामना खालामाखैमोनथाय नायनो र' आङो बेजों खालामाखैमोन आङो खालामना हरनोसै र' मबाइल गंसेजों खालामना हरनोसै आङो मा होनो ऐसानस' मैया मोनसे बानायबावदोंमोन आं नोंखौ बै मोनसे आंनि चेनेल बावजों बानायदोंमोन आङो ओमफ्राय कमेन्ट हरनाय जायाखै बानायनानैल' दोनजादों आं बुजिखादों बे बिश्वकबिया आंनि नैबे मबाइलनि नाम माबा आइडियानो होननांसिगोन आरोना बानायहरबाय आङो बेजों नोंखौ ओमफ्राय बे नोंनि आइडि नामा होननानै सोंबाय आरोना अके राजा जामान गोला बिउ डार्लिं बोला अह ओमफ्राय जोंहा साना स्वामी नामा हाय बोला रे हाय ओमफ्राय अनजालिया जोंहा मा होनखो दोनथ'बाय आब'जों बोराय बुरै फन दाननो नागिरदों मा होनखो बोराय बुरै आच्छा बन दाननो नागिरदों बारियाव बायबाय होनदो दे अनजालि आगै बायबाय ओमफ्राय जों अनजालिया मा होनखो एसे बिमा होनना इसे बिमा होना दोनबाय होनना मिनिबाय आरोना दे अनजालि बायबाय बन दाननो आरोना ऐसा जामानखो दे सना खालामना हरबाय आङो माबाया जोब्बाय नै भिडिअ'आबो गुसुंखासोमोन ना
ओइसान सना ओमफ्राय जा राजा मानखो लाभ इउ बोला हे सानसुआ मिया मांकले सो बिउटिफुल इउ बोला ओके थैंक यू मैना बर'आ मा नम जाखोलै मैना बर'निया राजा जामांखो जास्ट लुकिं गॉर्जियस बोला थैंक यू होनदे मैनाया जामांखो आब' हाय होनदों ना हाय आगै मैना ओमफ्राय जा बि एमा मांखो जोहा बहा मेडाम खोमानाय बहा मेडाम नामखो मेडाम खोमानि सनाया माथो गोलावथार होनो आच्छा खोमानि सनाया गोलावथार माने BM खोमानि सनाया गोलावसो आरो BM आंनो ओमफ्राय जा ओइसामानखौ अनार ना अके थेंक इउ ओमफ्राय सानसुमिना मा जाखो आइ लाभ इउ अके मा नामदो मनुआ कुमारा जामानदो व्हाट आर यू बोला व्हाट आर यू मतलब मैं ठीक हूँ आप कैसे हो लकेला मांखो जहाज बहानि आब'आ बहानि होनदों आरो ना आच्छा लकेला आङो मा होनो आसाम बङाइगाव थायो ओमफ्राय जा मैनाया मा होनखो आङो सोरांसो आब' होनदों सोरांसो आरोना आगै अके हेलो गाइस कौन है मेरे बिस्किट में हेलो गाइस कमेंट करो कौन है चैनल में नया है तो ज्वाइन करो मतलब ज्वाइन हो जाओ नि आइडि जाखोलै दे ओमफ्राय जा अनसारि मांखोलै आब' सना होनदों आरोना जोहा हाय हाय ओमफ्राय मांखो आब' सना होनदों आरोना हाय आगै मा खबर ओमफ्राय मनुआ मांखो लोकेशन योर लोकेशन अच्छा मेरा लोकेशन संसु मिया मांकले आर यू मैरिड बोला हाँ जी मैं मैरिड हूँ मनोज हाय डार्लिंग बोला हे हाय हेलो गाइस कमेंट करो कौन है प्लीज ओमफ्राय जा बि मांखो बि मा सरि बेलेगसो लिरदोंमोन आंदो दे जेबो नंला दे BM ओमफ्राय जों मैना मांखो गुमैया बहा दं आब' होनदों आरोना आच्छा नों गुमैया केमावनो दं आगै मैना आगै ओमफ्राय जों अनसारिया मा होनगोन मा ओंख्रि जानाय आब' सना होनदों ओंख्रिया ओंखाम जाथ'वाखै आगै You are from बोला है from मैं आसाम से हूँ ओमफ्राय अमृत गयारिया मांखो मा ओंख्रि जानाय आंनि सना होनदों आरोना जोंहा आच्छा मा ओंख्रि जानाय होनदों आरोना ओंखाम जाथ'वाखैनो माने सङाखैनो आरोना दा दसे थानानैसो संगोन अमृत गयारि आगै ओमफ्राय जोंहा मैनाया होनदों आरोना हेलो गाइस कौन है सोर दं लोगोफोर सोर कमेन्ट खालामदो लाइक खालामदो दे ओमफ्राय जों अमृत गयामानखो
मा जागोन आब' होनदों आरोना मा जागोन आब' होनदों आरोना जानाया दा मा ओंख्रि जानाय जायोथाय अमृतागै मिथिथ'ला आरोना ओमफ्राय जोंहा मिजिं नुजाफैदों आरोना हेलौ हेलौ होनदों आरोना हेलौ मिजिं आगै हेलौ मा खबर मिजिं ओमफ्राय जोंहा सानसुलि दैमा नुजाफैनो हादों आरोना अन आरोना जोंहा थेंक इउ हेलौ कमेन्ट खालाम लाइक खालाम दे लोगोफोर सोर दं अमृता मानखौ माला जागोन आं ओंखामखौ होनदों आरोना माला जागोन ओंखामखौ मा होनो दानो जाथ' आरो आगै दायो फिसालाफोर स्कुल गबासो जागोन आरोना जोंथ' फिसालाफोरखौ लाना फैनायावनो 1टायानो जाखायो नालाय 1:30सोआवसो जागोन जों ओमफ्राय मिजिङा होनदों आरोना ओमफ्राय जोंहा सानसुलिया मा होनगोन अन थेंक इउ मिजिङा जोंहा सरि होनदों आच्छा सरि अके मानो सरि बिखो मिजिं आगैया कमेन्ट खालामदो दे सोर दं कौन है गाइस लोग ओमफ्राय जोंहा माबा सानसुलिया अन आरोना अके थेंक इउ ओमफ्राय मा जामांखो साबा सानब्रै जाबायमोन नोंखौ नुयैया प्रग्राम जाबाय थादोंमोन होनदों आरोना प्रग्राम जाबाय थादों आरोना अके खोरबि एम आच्छा मा प्रग्राम जादोंलै BM मोजा सानसुलिया अन ना थेंक इउ मिजिङा जामांखो सरि बाजै मेला जाना दुर सरि बाजै मेला जाना दुर होनदों आरोना मेला जाना दुर बारा बुजियासै ओमफ्राय महर दामांखो हाय बोला हाय महर मिजिङा जामांखो दुरबल होनदों आच्छा दुरबल जादों आरोना अके मेला जानानै मेगन मोदै जायोना मेला जाबा ओंखायनो दुरबल मोनो जा समरा मांखो मा ओंख्रि संगोन ना बाजै होनदों आरोना ओंख्रिया मा संनाय जायोथाय दायोसो मोनथिसिगोन आरोना समर आगै दसे थानानै ओमफ्राय ऐसा मांखो सानसुलि साबधान प्लिज बैक बोला है सानसुलि सानसुआ साब खालामबायनो बेक हरफिनदो ओमफ्राय जोंहा जिया मांखो गुड मर्निं आब' सना होनदों ना गुड मर्निं आगै जे ओमफ्राय जोंहा लाइक दान आब' होनदों थेंक इउ ओइसा जामांखो मिजिं बाबु सापर्ट होदो होनदो मिजिं सापर्ट होदो नैबे सानसुखौबो मिजिं आगै सानसुलि थांखो ना माखो गोदान ना मा जाखो चेनेला गोदान ना मा जाखो सानसुलिनियालाय सानसुलिनिमोन ओमफ्राय जों बिक्रम ना बिक्रम कुमारा मांखो इतजार भाईजान
dulu master. अस्सलाम वालेकुम बोला है क्या रे मास्टर अस्सलाम वालेकुम बोला क्या है भाईजान क्या लिख रहा है रे ऐसा जमा का सपोर्ट गाइस बोला है ऐसा ने गाइस ओबे नामंग where are you from sister बोला मैं आसाम से हूँ from आसाम है मेरा ओमफ्राय जाखोर बिए मामानखो साननै दंबावो जोंना फुजाया फैद' नायनो सम दंबा होनदों आरोना अबेनियालाय बिजिनिनिया नामा ना अबेनिया मा होनो DM अबेनि फुजाया साननैल'सैलै Aben new subscriber from Dimapur, Nagaland बोला oh thank you very much मेरे साथ ज्वाइन होने के लिए फ्रॉम दीमापुर है नागालैंड ओके थैंक यू मुझे सपोर्ट करने के लिए ओमफ्राय खोरबी एमामांखौ जोंहा तामुलपुर होनदों तामुलपुरनिया ना अके बोराय गैयाना थांनोबो BM आगै ज़बानी स्टेशन कहाँ लगता है Maja India mangke hi how are you Ndarna मैं ठीक हूँ आप कैसे हो MD श्रीकांतो हाय बोला है हाय श्रीकांतो ऐसा जमा सपोर्ट बोला है श्रीकांतो गुड मॉर्निंग बोला ओके गुड मॉर्निंग श्रीकांतो MD मंग ये आई एम फाइन बोला ओके आप भी मतलब ठीक है MD ओके या आई एम फाइन बोला ओके ऐसा जमांखौ खोर BM सापर्ट खालामदो होनदों मा होनो खोर BM आगै नैबे ओइसानसुखौ सापर्ट खालामनोनो खालामना होदो आगै हेलो कौन है गाइस कमेंट करो सोर दं सनाफोर कमेंट खालामदो दे मालाय ओइयावनो दं थांगासिनो ओमफ्राय जोंहा सानसुमाया मा होनदों दे सापर्ट खालामलायदो होनदों आरोना मा होनो सानसुमा आगै नैबे ओइ सानसुजों जइन जानो हागोन जइन गैयाबा सानसुमा BTY
दे होनदो आरोना नैबे ग्रिन होनायदों इसानस'जों लोगो जानो हागोन आरो हिरेन देव बर्मा ओके हाय बोला है हाय हाय हिरेन सोर लाइक होनो बावदों लाइक होदो दे सोर कौन लाइक नहीं होदिया लाइक करो प्लीज हिरेन गुड मॉर्निंग सिस्टर बोला गुड मॉर्निंग हिरेन विजया जाम अंकल आई लव बोला है ओके आई लव है हिरेन ओके सिस्टर बोला कौन लाइक नहीं दिया लाइक करो गाइस सोर लाइक होनो बावदोंमोन लाइक होदो दे सनाफोर कमेन्ट खालामदो दे ओमफ्राय बि एमा जामांखो आङो खालामबा आंजों लोगोसेयावनो 100सो सापर्ट खालामफागोन मेडाम ओंखाय जानला मानला खालामा आं मोजां कन्टेन्ट लाबोआबा मिस ओइसानस आरोना आच्छा आङो खालामबा आंजों लोगोसे 100सो सापर्ट खालामफागोन होनदो आरोना ओमफ्रायो आं खालामबा आंजों 100सो सापर्ट खालामफागोन मेडाम होनदो आरोना मेडाम ओंखायनो जानला मानला खालामा आं मोजां कन्टेन्ट लाबोबा मिस ओइस सानस होनदोंना के माने नों खालामबानो 100जों सापर्ट मोनगोन आरोना बायसा हिरेना मा होनखो क्लियर डेड सिस्टर ब्लू अच्छा क्लियर डेड मतलब ब्लू चाहिए ना 13+15 लाइक कमेंट एंड दी ओके थैंक यू हिरेना मांगो जॉइन करो प्लीज सिस्टर बोला है जॉइन ओके जॉइन प्लीज बोला बोलो कर ब्लू कर दे ओके रुको मैंने ब्लू दे दिया है आप मतलब ज्वाइन हो सकती हो मतलब हिरेन दे ओके हिरेन देव वर्मा ओके खाना खाया सिस्टर बोला है खाना नहीं खाया है अभी हिरेन मेरी वीडियो में कमेंट करके जाइएगा हिरेन देव वर्मा मैं आपको बैग रिटर्न करूंगी एलवी रखने के बाद ओमफ्राय जा बि एमा मांगो आंनि लिरनायखौ बुजायनो नामा नों मेडाम थाथ' फरायबाय थायो दे होनदो बुजियो ओमफ्राय आं फरायफिननानै होदों आरोना खोरबि एम आगै थादों ओमफ्राय गोलाव लिरबाबो माखौ बुजिस्लाबलायनो नागिरा नालाय ओमफ्राय जा हिरेना मांखो ओके सिस्टार थेंक इउ बोला ओमफ्राय जा निरन ओके निरन मांखो जा फुक्कामु बोला है फुक्कामु क्या लिख रहा रे समझ में नहीं आ रहा रे निरन फुक्कामु बेबी समझ में नहीं आ रहा रे कौन सा आप कहाँ से हो बताओ ओमफ्राय जा बि एम मानखो आंनि कमेन्टखौ फरायासै नोङो गोजौआव थाबोबाय मोनसे होनदों आरोबाव आंनि लिरनायखौ फरायखांबायमोन आङो
आं खालामबा फरायखांबाय आङो इखौबो आच्छा आच्छा बिए मा होनदों ना जोंहानाव थानो हागोन दे मिरामिस ओंखाम जानो हरगोन जाहो हरगोन होनदों आरोना मिरामिसानो गोथाव बिए मागै बाट बोराय गैयाना थांनो हागौमोन आरोना नङाबा थानायाथ' आरो थानायाबो थाजागौमोन आरो जेबो नङामोन बिएम ओमफ्राय तामुलपुराथ' गोजान जायो खोमा ना साननैल'सै ओमफ्राय फुजाया अके नायनोसै र' फैगौ बोसोराव मा जायो बिए मागै ओमफ्राय जोंहा सुदेमस्रिया मा होनखो सुदेमस्रि लोगो लाइक दान फ्रेन्ड बाय थेंक इउ लोगो गोजोननाय थाबाय सुदेमस्रि ओमफ्राय जोंहा निरा मा होनखो निरन लासानाय बुक्का समझ में नहीं आ रहा रे निरन अच्छा लिख रहा है या गाली दे रहा है कुछ समझ में नहीं आ रहा हिरेन अमंग जा ओके सिस्टर बोला है ओके ब्रदर हिरेन ने क्या बोला कब खाना खाएगा सिस्टर बोला हम मतलब 1:30 को 1:30 ओमफ्राय जा एसपि आंखौ आब' मा खबर होनदों खबरा मोजाङानो एसपि आगै आंना ओमफ्राय नोंनियालाय माबोरै आयौ एसपिया सोर जाखो माथो पिक्साराबो माबानिसो होना लाबायलै ओमफ्राय जा सुदेमस्रि लोगोआ आंखौ ब्लु होलो फ्रेन्ड आरोना औ सुदेम लोगो बै सानसुजों लोगो गैयाबा लोगो जा आङो ब्लु होनानै दोनखादोंमोन बेनोबो सानसु दंमोन ना सुदेम लोगो ओमफ्राय जा हिरेन ने क्या बोला और न्यू जॉइन करो प्लीज सपोर्ट मी बोला कौन है सुदेम लोगो नैबे हिरेन देव बर्माजोंबो जइन जानो हागोन नोङो ब्लू होबाय आं कौन है जॉइन करो मतलब हिरेन देव वर्मा से गाइस लंका क्या लिख रहे रे कौन है निरन श्रीलंका बादू श्रीलंका बादू लिखा ओके खाता देनादा ओमफ्राय तो कितना हुआ समझ में नहीं आ रहा है क्या लिख रहा है नीरन जी कहाँ से हो रे वो बताया था ना ओके श्रीलंका अच्छा श्रीलंका से है ओके ओमफ्राय हिरेन ने क्या बोला थैंक यू सिस्टर बोला ओमफ्राय जा सुदेमश्री आंखौ जा हिरेन देव वर्मा साबधान प्लीज रिटर्न मी बोला हिरेन देव वर्मा आपको मतलब सुदेमश्री गोयारी ने साफ किया है बैक करो बैग रिटर्न दीजिएगा हिरेन ने बोला जोयन प्लीज सपोर्ट बोला है सोर दं लोगोफोर जइन जादो दे हेलो गाइस कौन है कमेन्ट करो ओमफ्राय नभेम्बराव राज फुजा आरो अच्छा नभेम्बराव राज फुजा आरो मार्चआव गोरखिया फुजा जायो नों नुबा गोमोजोबगोन एसेबां गिदिर जायो होनना होनदों गिदिर जाबाथ' गोमो हागोन मा होनो खोरबिए मागै माने बिराद इफोरबायदि मा होनो गिदिर फुजा नुफेराखै नालाय जोंथ' लोक्षि मेला माने मा होनो बिजनियावल'सो बेरायो जोङो बेबोथ' इसेबां जेनेबा गिदिरानो होनजायो बाट एथ' गिदिर नङा नामा बिए मागै ओमफ्राय जा हिरेन ने क्या बोला आप कहाँ से हो सिस्टर बोला है मैं असम से हूँ असम बङाइगांव हिरेन देव वर्मा ओमफ्राय निरना मांगे इस समझ में नहीं आ रहा है निरन का ओमफ्राय हिरेन ने क्या बोला ओके सुदेमश्री चेक करो बोला ओके सुदेमश्री चेक करो बोला सुदेम फ्रेंड चेक करो
dalada क्या लिख रहा है ऐसा मान के न्यू फ्रेंड जॉइन मी बोला ऐसा जो मान के हिरेन ब्रो सावधान प्लीज बैक बोला हिरेन देव वर्मा आपको ऐसा ने मतलब साफ किया है बैग रिटर्न दीजिए हिरेन ऐसा भी आपको मतलब साफ किया है वैसे बी अमांक सॉरी खर बी एम अमांडों ऐसा मैडम बी एफ आव मा नाम दं बी एफ आव मा नाम दं नोंहा होनना सोंदों ऐसानस' आगै नोंखौ खर बी एम आ स्टूडेंट्स जामांखौ खर बी एम साब प्लीज रिटर्न मी बोला है नों साब खालामबाय आरोना अके बी एम आगै नोंखौ साब खालामबाय नो स्टुडेन्ट्स ओमफ्राय रिटार्न बिफिनदों आरोना ओमफ्राय जा ऐसानस' आमांखौ अके इउ सिलेक्ट करे ऐसानस' आगै मा होनखो बी एफ ना एफ बि आ होनना सोंदों बी एफ ना एफ बि आव होनना सोंफिनदों जा ऐसानस'आ ओमफ्राय जा हिरेन ने क्या बोला ऐसानस' ब्रो चेक करो बोला हिरेन ने चेक करने को बोला है ऐसानस' ओमफ्राय जा ऐसा मान गया हिरेन ब्रो ऑलरेडी साफ किया है मैंने तुमको बोला ऑलरेडी साफ किया है बोला है हिरेन आपको साफ किया है अच्छा आप हिरेन आपकी मतलब रिटर्न बैग दिया है हिरेन देव वर्मा ऐसानसो को हिरेन ने बोला थैंक यू बोला ओमफ्राय ऐसानसो मांगा सेम टू यू ब्रो बोला है ऐसानसो ने ओमफ्राय हिरेन ने क्या बोला थैंक यू फॉर ऑल फ्रेंड बोला है सुनील जमांगा हाय ब्यूटीफुल कैसे हो बोला हाय सुनील मैं ठीक हूँ आप कैसे हो बोलो सुनील प्रशांतो ने क्या बोला हेलो बोला है हेलो हेलो प्रशांतो हिरेन अमांको और नया मिसेस कार्ड ओके और नया है तो ज्वाइन करो रिटर्न दूंगी बोला और नया है तो ज्वाइन करो हिरेन मतलब देव वर्मा से रिटर्न देगा वो गाइस लोग ओमफ्राय सुनील अमांको मैं हैंडसम हूँ मैं हैंडसम हूँ बोला आप हैंडसम है हो ओके सुनील ओके मैं मतलब हैंडसम बोलूँगी सुनील आपको ओमफ्राय जा प्रशांत मान नो मतलब ओमफ्राय प्रशांत मान फिन मिल है फिन माली ओके मतलब फिन देना है क्या रे प्रशांत ओमफ्राय जा हिरेन ने क्या बोला सिस्टर आप आसाम सिस्टर है क्या बोला आसाम सिस्टर है हाँ मैं आसाम सिस्टर है मतलब आसाम से हूँ मैं बोरो हूँ मैं आसाम से हूँ हिरेन देव वर्मा प्रशांत मतलब आपको फिन मारना है क्या हेलो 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 गाइस कौन है मेरे बिस्ट्री में हिरेन ओके सिस्टर बोला है सोर दं लोगोफोर
Soर होदोंब्रा होनदो Hello, hello, hello. Ayo. Hirani क्या बोला सिस्टर में असम में आएगा तो बात करो जी क्या सिस्टर बोला मतलब असम में आएगा हाँ मतलब सामने होगा तो बात करूंगी क्यों नहीं करूंगी हिरेन देव वर्मा जब असम में आएगा तो मिलेगा तो मतलब बात करूंगी लोग मिलेगा ओमफ्राय जोंहा सोराङा मा होनखो डिस्ट्रिक्ट ओके चिरां डिस्ट्रिक्टनि आङो सोरां आगै नोंलाय अबेनि आंबो लाबोखोब्रा होनदो सोर दं लोगोफोर कमेन्ट खालामदो दे कमेन्ट कन सोराङा मा होनखो चिरां अबे गामिनि चिरां आं मा होनो बङाइगाव दं दायो सोरां आगै हिरेना मा होनखो आसाम का मेरा बहुत दोस्त था सिस्टर बोला अच्छा असम में आपका बहुत दोस्त है ओके अच्छा बात है मतलब दोस्त होना चाहिए तो आपको बोरो आता है क्या हिरेन समझ में आता होगा ना हिरेन ओमफ्राय जोङो मा होनखो जगदीशा ओमफ्राय जोंहा एन सिस्टारा लाइक दानागै होनबाय थेंक इउ मा होनो ओइ सिस्टार एन हाउस सिस्टार गोजोननाय थाबाय ओमफ्राय जोंहा एन सिस्टारा मा होनखो मा ओंख्रि संगोन आगै होनदों आरोना ओंख्रिखौ मा संनाय जायोथाय माबा अमा बेदर दं आरोना ओमफ्राय ओंख्रिया मा संनाय जायो मिथिबावलासो होनदो नोंहा संबाय नामा सिस्टार ओमफ्राय जोंहा रितु हाय होनदों आरोना हाय ओमफ्राय जोंहा मा होनखो इरेना मा होनखो थोड़ा मालूम है सिस्टर बोला है अच्छा है थोड़ा मालूम है तो हिरेन के ओमफ्राय जोंहा ऐसा मा एन सिस्टारा जोंहा मा होनखो सङाखै दाबो होनदों आरोना संथ'वाखै आरोना एलबि होला आरो दाना फुङावनो मा होनो एन सिस्टार नोङो मोनायावल' होसै होमबा ना रिता जोंहा मा होनखो ओमफ्राय जोंहा खोरबि एमा मा होनदों जा टाउनावनो थायो नामा नों होनदों टाउनावनो थायो हेलो लोगोफोर हेलो गाइस कमेन्ट करो सोर दं लोगोफोर कमेन्ट खालामदो दे लाइक खालामदो
Prosenjit oke Prosenjit Dewa Burma neng gaham ba keleka Prosenjitnya Prosenjit Dewa Burma neng gaham बाजै मुझे आता नहीं है त्रिपुरा का भाषा प्रसन्नजित ओमफ्राय सोरां बसुमतारी मानखो बङाइगाव होनदों आरोना बङाइगाव ओमफ्राय हिरिना मानखो हेलो एन हाउस वाइफ ब्लॉग कैसे हो बोला है एन सिस्टर नंको एन हाउस सिस्टर आपको हिरेन ने बोला कैसे हो बोला खुशा है ओमफ्राय जा एन हाउस सिस्टारा मानखो होनो बाग्रा जाबाय खामानियानो बारा फुङाव होनदो खामानि बारा जायोथ' आरो फुङाव आंबो मैया सानसे होआसैहाय एन सिस्टार ओमफ्राय जोंना मानखो खोरबि एमा मा सिदेखै मा साइदेखै मा साइडखै मा साइडखै होनदों आरोना बिएमआ आं बुजियासै बारा मा साइडखै होनदों आरोना ओमफ्राय एन हाउसनि क्या बोला मैगं सायगासिनो आङो आगै होनदो मैगं सायगासिनो आरोना अके मा मैगं सायखो सिस्टार ओमफ्राय जा हिरिना मा होनखो कमेंट करो जॉइन करो सपोर्ट करो ऑल फ्रेंड बोला है हिरेन देव वर्मा ने कमेंट करो बोला जॉइन करो और सपोर्ट करो बोला एन हाउस ने क्या बोला हिरेन ब्रो हम लोग अच्छा है बोला है हम लोग अच्छा है बोला हिरेन इस हाउस ने क्या बोला है हिरेन ब्रो आप कैसे हो बोला है मतलब आपको पूछा है कैसे हो एन हाउस सिस्टर ने हिरेन ओमफ्राय जा मानखो रितु हेलो बोला हेलो रितु जा एना जा मानगोन जा सिस्टारा मानगोन जा फोरला आलु मैथा बाथोनसो आगै नोंगो टेस्टि दे मा होनो सिस्टार सानसे कमेन्ट फरायाबानो सानसे कमेन्ट फरायाबानो माबायदि दाख्लैबो मा होनो मोनायाव होआसै ना दाख्लैबो फुङाव होबाय आङो मोनायाव होआसै ओमफ्राय मैया सानसे होआसै ना कमेन्टखौनो फरायनो रोङा मोनबावबायसो ना मा होनो एन सिस्टार जारलासो ओमफ्राय जोंहा मिस्टारा लाइक दानदों थेंक इउ ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो हाय बिके किउट होनबाय आरोना अके थेंक इउ मिस्टार गोजोननाय थाबाय दै ओमफ्राय मा खालामदों मिस्टार मा खबर ओमफ्राय जोंहा हिरेना मा होनखो अके एन हाउस सिस्टार बोला है हिरेन देव वर्मा ने रितुआ मा होनखो कहाँ से हुआ बोला है रितु राजपूत ओके मैं आसाम से हूँ रितु ओमफ्राय मिस्टारा जा मा होनखो प्लिज ब्लू होनदों आरोना ओमफ्राय जा एन सिस्टार मा हा सिस्टार ना मिनदों जाया मोनो नै सानसे फरायिखौनो जारलालै ओमफ्राय जा हिरेनखो मैं भी ठीक है सिस्टार एन हाउस वाइफ ब्लॉग सिस्टार बोला है हिरेन ने ओमफ्राय जा मिस्टारा आङो गारियावसो बहाबा थांदों नामालै मा होनो मिस्टार अके ओमफ्राय जा एन एस मा होनखो हाय आब' होनदों आरोना हाय आगै अच्छा दहाय लिरदोंसोमोन नामा हिरेना जा मा होनखो ऑल फ्रेंड जॉइन करो रिटर्न दूंगी बोला है हिरेन देव वर्मा ने रिटर्न दूंगी बोला है जॉइन हो जाओ हिरेन देव वर्मा से गाइस ओमफ्राय जा मिस्टार मा होनखो आङो दा मोनानि 30 PM निफ्रायसो एलबि होसिगोन दे बिके होनदों आरोना अके जागोन दे ओमफ्राय जा मिस्टार मा होनखो क'क्राझार लिरदों आरोना अके थेंक इउ ओमफ्राय जा बिनसना हाय बिनसन कैसे हो मिस्टारा जा मा होनखो न'निफ्राय दासो होनदों न'निफ्राय दासो आरोना माने दासो फैगासिनो आरोना न'निफ्राय अके
ओमफ्राय जा ओइ सामा ओइ एन सिस्टारा मानखो जा असक आफा होनना मिनिदो आरोना नै एन हाउस सिस्टारा ओमफ्राय एन एस आ जा मानखो बोरै दं आब' होनदो दंथ'यो मोजाङैनो एन एस आगै ओमफ्राय नोंलाय बोरै दं ओमफ्राय जा मिस्टारा मानखो न' बुरैफोरखौ न' बुरैफोरखौ सना मा ओंख्रि जाखो आच्छा एन बुरैफोर सना मा ओंख्रि जाखो होनदों होननाय मिस्टारा एन सिस्टार ओमफ्राय जा मिस्टारा क'क्राझार लिरबाय आरोना अके ओमफ्राय मिस्टारा क'क्राझार लिरबाय अके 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 ओमफ्राय जा एना मा होनखो फोरला आलुसो आफा होनदों एन सिस्टारा फोरला आलुसो होनदों ओंख्रिखौ आरोना ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो प्लिज जइन मी न्यू एलबि ओल्ड फ्रेंड बोला है प्लीज जइन मी न्यू एलबि ओल्ड फ्रेंड बोला मिस्टार अशोक ने गाइस ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो क'क्राझार लिरबाय अके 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 क'क्राझार लिरबाय आरोना अके बेनसना जा मा होनखो हाउ आर यू होनदों आरोना मैं ठीक हूँ बेनसन आप कैसे हो मैं ठीक हूँ ओमफ्राय जा एन एस आ मा होनखो मोजाङैनो दङ आब' ए बहानि होनदों आरोना ए बहानि होनदों आङो मा होनो बङाइगाव थायो एन एस आगै मिस्टार जा क'क्राझार लिरबाय आरोना अके ओमफ्राय हिरेना मा होनखो दिवाली कौन दिवाली कौन देखा ओल्ड देखेगा ना ओके ओल्ड फ्रेंड को पूछा है बोला ओल्ड फ्रेंड को पूछा है दिवाली कौन देखेगा ओके ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो गोथाव दे एन बुरैफोर बाजै सना होनदों आरोना जा मिस्टारा ओमफ्राय मिस्टारा क'क्राझार लिरबाय अके क'क्राझार ओमफ्राय जा बेनसन मा होनखो सब्सक्राइब करो क्या बोला है हाँ कर दो बेनसन आपको भी अगर रिटर्न चाहिए तो मैं बैक करूंगी कमेंट करके जाएगा मेरी वीडियो में ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो बेखे नोंहालाय मा ओंख्रि जाखो ओंखाम जाथ'वाखैलै मा होनो संबावाखैनो मा ओंख्रि संगोनथाय मिथिबावा आरो माथाय अमा बेदर दं दे होनदो आरो मैया जायैनि दिनै जानोसै आरोना होनदो ओमफ्राय जा एन सिस्टारा मा होनखो अशक आफा होनना मिनिदो आरोना ओमफ्राय जा एन एस आ मा होनखो आब' सना आंनिखौबो खालामदो आंबो खालामनोसै होनदो दे खालामनानै कमेन्ट हरना दोन दे एन एस दैमारि आगै ओमफ्राय जा मिस्टारा मा होनखो एन बुरैफोर बाजै सना होनदो आरोना जा मिस्टार अशोकआ ओमफ्राय जा एन सिस्टार अनार ना अके थेंक इउ माखौ संगोनलै जोंहालाय ओंख्रिखौलाय माखौ संनो हेलो गाइस सोर दङ कमेन्ट खालामदो दे कौन है गाइस लोग कमेन्ट करो ओमफ्राय जा एन एस आंखो आब' सना आंखौबो सापर्ट खालामदो अननानै दासो गोरलैथार होनदों आरोना आदसा दासो खुलिदो आरोना जागोन दे आं बेक हरगोन दे ओमफ्राय हिरेना मानखो कमेन्ट करो बोला है कमेन्ट करो ओमफ्राय जब बेनसन मांगा सब्सक्राइब कर लिया और आप बहुत खूबसूरत हो बोला है थैंक यू सब्सक्राइब करने के लिए और खूबसूरत मतलब बोलने के लिए थैंक यू ओमफ्राय जा सोनिया मांखो गोजोननाय थाबाय एलबि फैनायनि थाखाय होनबाय आरोना सनि बर'आ गोजोननाय थाबाय आरोना ओके ओमफ्राय जा मिस्टारा मानखो न्यू फ्रेंड जॉइन मी प्लीज बोला है कौन है मिस्टर अशोक से ज्वाइन करो हिरेन ज्वाइन हो सकती हो आप मिस्टर अशोक से हिरेन देवो वर्मा ज्वाइन करो वो भी मतलब बैक करेगा ओमफ्राय जा कार्तिका मांखो
आङो लाइक दानल' दे सना होनदाना अके कार्तिक आगै लाइक ल'बाय दे गोजोननाय थाबाय ओमफ्राय जा हिरेना मानखो जयन करो प्लीज सपोर्ट मी बोला है हिरेन प्लीज जयन करो बोला है कार्तिका मानखो आङो बिजि थ' होनदाना दे जेबो नङा कार्तिक आगै ओमफ्राय जा देबा मानखो हेलौ दीदी बोला हेलौ हेलौ भाई ओमफ्राय हिरेना मानखो जयन करो फ्रेंड्स रिटर्न दूंगी बोला है हिरेन देव वर्मा ने जयन करो गाइस हिरेन देव वर्मा से ओमफ्राय जा एनएस मानखो आंबो खालामबाय आब' सना साबस्क्राइब बाय थेंक इउ आगै गोजोननाय थाबाय नोंनिसिमबो बेक हरगोन आङो दे ओमफ्राय जा एन सिस्टार अनार ना अके ओमफ्राय जा सर्ट भिडिअ मानखो आब' आंनिखौ बुंना होदो ना दान खालामबाय ना अके मा होनो सोर दं नैबे सर्ट भिडिअजोंबो जयन जादो सापर्ट खालामदो आरोना लोगोफोर कौन है शॉर्ट वीडियो से भी ज्वाइन हो जाओ हिरेन देव वर्मा आपको ज्वाइन होना है तो ज्वाइन करो शॉर्ट वीडियो से ओमफ्राय जा मिस्टारा मानगो न्यू फ्रेंड जयन मी प्लीज पिन होनदों आरोना आइन सिस्टार जा अन ओके मिस्टार अशोक सापर्ट उदालगुरि क'क्राझार लिरबाय आरोना ओके थेंक इउ मा होनो सट आगै नैबे मिस्टार अशोकजों जयन जा ओमफ्राय बेक हरगोन बियो बेक हरफिनो हिरेना मानगो हिरेन ने क्या बोला मिस्टर अशोक चेक करो और रिटर्न करो ओके बोला है मिस्टर अशोक सब मतलब हिरेन देव वर्मा ने आपको सब किया है रिटर्न करो बोला ओमफ्राय जानुआ मानगो हेलौ बाजै होनदोंना जा हेलौ जानु आगै ओमफ्राय मिस्टारा जा मानगो हिरेन ब्र ओके बोला है ओके बोला हिरेन ओमफ्राय जानु आगै मानगो लाइक दानबाय थेंक इउ आगै जयन जागोन नामा जानु आगै ओमफ्राय मानगो जानुआ औ होनदो आरोना कौन है जानू गया रेसिपी ज्वाइन हो जाओ हिरेन देव वर्मा आपको ज्वाइन करना है तो ये जानू गोयारी है ना इसे भी मतलब ज्वाइन हो जाओ ओमफ्राय जानु मानगो सोर दं दायो बाजै होनदों फिसाला दं आं दं ओमफ्राय बोराय गैया जानु आगै फिसाला स्कुलाव दंहैयो अच्छा एनएस मानगोमोन दे ना आब' होनबानो इसोरा नोंजों लोगोसे थाथोंसै बाय होनदों दे ना आब' दे एनएस दैमारि आगै अके बाय थेंक इउ गोजोननाय थाबाय दे आंखौ सापर्ट होफैनायनि थाखाय आं बेक हरगोन दे आगै दे ओमफ्राय जा हिरेना ओके बोला है ओमफ्राय जाना मोनगो ए बाजै होनदोंना ओमफ्राय जाना मोनगो मा ओंख्रि संगोन बाजै होनदों ओंख्रिखौनो मा संनो नागिरदों ओंखाय मिथिला आङो मा संना जानाय जायो जानु आगै ओमफ्राय जा मिस्टारा मानगो मासपाल लिरदों उदालगुरि अके थेंक इउ जानुआ जा हार्ड हरबाय थेंक इउ गोजोननाय थाबाय आगै ओमफ्राय सापर्ट लिरदों आरोना हिरेना मानगो ठीक है सिस्टर फिर मिलेंगे ओके सिस्टर बोला ओके हिरेन देव वर्मा थैंक यू सपोर्ट करने के लिए ओमफ्राय जा उदालगुरि लिरदों मिस्टारा ओके ओमफ्राय जा एन सिस्टारा मानगो थाथ'दो कल फैबाय होनदों ओके मा होनो एन सिस्टार दावहारुआ हाय होनबाय आरोना हाय दावहारु हिरेना हाय बोला है बाय बोला ना ओके हिरेन ओमफ्राय जा मानगो मिस्टार अशोकआ एन बाजै बाय होनदों आरोना जा मिस्टारा जानुआ जा अन ओके थेंक इउ दावहारुआ जा मानगो दाबो
दाबो beautiful नों बाजै होनना बुंदों आरोना नोंगौ नामा दावहारुवा गेन्दे जानो मानखो join me friend होननानै हार्ट हरबाय आरोना कौन है join करो आंनो join जाहोनसै होनदो हेलो कौन है गाइस कमेंट करो join हो जाओ मेरी रेस्टोरेंट में साबधान आङो साब हरबाय दे जानो आगै मोनखौ मोनसे नै हाब गोसायनोफ्राय ओमफ्राय खै घन्टा जाखोब्रा रहिना are you so silika kari Rohit oke जानो मांगो बाजै थेंक इउ साब खालामनायनि थाखाय होनदों ओमफ्राय नै भिडिअआबो जागासिनो आरोना ओमफ्राय जानो थेंक इउ सिमृति हाय बोला ओके हाय दावहारुवा मांखो बाजै ना मा मावो बाजैया मा मावो होनदो आं जेबो मावा दावहारुवा गै जानो मानखो बेसे गोबाव जाखोमोन बाजै एलबि होनाया आङो 9:30 जाबायमोनदांलै बारबायमोन खोमा इसेनो जानो आगै रहिदा आरो लिखरादै मिस्टार जामांखो आङो गारियावसो दं दे अन दं बिके किउबले दे जेबो नङा दे मा होनो मिस्टार गारियावसो दंबा डिस्टार्ब जायोना गारिफ्राव डिस्टार्ब मोनो आंबो माथो जेबो नङा दे जानो मानखो बाजै होनदों आरोना ओमफ्राय जानो आगैया अन आरोना अके थेंक इउ जानो आगै जा पियारा मानखो गुड मर्निं बाजै होनबाय गुड मर्निं जोब्बाय नै भिडिअआबो जानो आगै लं भिडिअमोन आरोना जानुआ जामा आगे मात्र दुर्गा इंडिया हो क्या पूछ रहा है मैं इंडिया से हूँ रोहित Fraser, Baca rosti na emang ke hai abo arna abo reading nama baca rohit aman ke ab to Nepali जैसी देखती हो बोला नेपाली जैसी देख रही है ओके रोहित अमान के मैं भी नेपाली हूँ बोला आप नेपाली है ओके ओमफ्राय जानु थेंक इउ सिद्धारा मांके जोहा हाय बेरना हाय सिद्धारा गई सिद्धारा जा मांके स्वीटली होनदो स्वीट होनदो आरोना ओके थेंक इउ करिश्मा मानके लाइक दान साब दान बिके किउ होनदों आच्छा लाइक दान
Thank you, Charisma. Ini channel nomornya nggak two on na. Oh, bara. Baca pura, pur Dharma BK Boro subscribe कर दिया बोला ओके थैंक यू BK Boro subscribe कर दिया बोला ओके थैंक यू आपको मतलब बैग चाहिए कि नहीं चाहिए बैग चाहिए तो मैं बाद में दे दूंगी आपको अच्छा चैनल नहीं है वीडियो ही नहीं है ओके ओमफ्राय जो माबा मांखो ओके रोहिता मांखो आपका रोहित ने क्या बोला आपका पति बहुत किस्मत वाला होगा इतनी सुंदर हो आप ऐसा मजा आता होगा क्या बोल रहा है रे रोहित ओमफ्राय रोहित मतलब करिश्मा मोनखो जोंहा मबाइल गंनै अन दं होनदों अके थेंक इउ करिश्मा अन ओके अन आरोना अके आं गंनै अन होननानै सानदों होनदो ओमफ्राय मिस्टार जाहानखो मबाइल गंनै अन दं होनदों अके थेंक इउ ओमफ्राय क'क्राझार लिरबाय आरोना अके जानो आगे अन अके ओके ओमफ्राय सापर्ट लिरदो आरोना अके सुरेशा जामांखो आब' नों हाबा जाबाय ना जायाखै होनदों आरोना आङो हाबा जाबाय सुरेश आगै मा होनो सोङाबाबो खिथानोसै नामा होनदो मा बिजुआ जामांखो हाय आब' होनदों आरोना हाय आगै बिजु मिस्टार जामा लिरदों अके थेंक इउ उदालगुरि लिरदो आरोना रहिदा मांखो सब्सक्राइबार इउ बाय बोला आई सब्सक्राइबर यू बाय बोला ओके थैंक यू सब करने के लिए रोहित जानून विजय हाय बोला हाय विजय लाइक डन बोला थैंक यू विजय खबर कैसा है आपका विजय सुरेशा मामान का आदाया अबाव होनदों आदाया अबाव होनदों आरोना सोराङा नोंदाया मा होनो केम्पआवसो थायो डिउटियाव सोरां आगै बिजुआ राजि रोजा करिश्मा अनार ना अके थेंक इउ विजया थैंक यू बोला यू
Karisma on, okay, thank you day. Cùng này on, okay. Janwa gay, okay. नोबो दी हा हेलो बोला है हेलो नोबोडी कैसे हो विजय मंक बीके का फुल नाम क्या है बोला बीके का फुल नाम बीके का फुल नाम विश्व कवि है विजय teman Gita teman Gita ना हाय बोला रे हाय nobody हाय बोला हाय सबको हाय दे विजय ने बोला थैंक यू बोला वेलकम विजय कैसे हो बोला मैं अच्छी हूँ आप कैसे हो बोलो ठीक आसे ओके bây giờ ôi rồi kìa hello bây giờ cho nên để này hello ôi rồi kìa माबोरै खबरा अजयागै nobody क्या बोला I miss you friend बोला है ओके थैंक यू मिस करने के लिए विजय अंकल दिन में आता है अभी ऑफिस टाइम है बोला दिन में आता हो अभी ऑफिस टाइम है बोला है दिन में आता है मतलब अभी ऑफिस टाइम मतलब आप अभी मतलब ऑफिस में है क्या रे विजय अभी ऑफिस में है आप अभी ऑफिस टाइम है ओके अजे जों मा मैगं जाखो रा बाजै होनदो ओंख्रिया मा जागोनथाय मिथिथ'आलै अजायागै ओमफ्राय जोंहा अजाया माखौ मोजाङानो बाजै नोंहालाय बाजै होनदो आंनाबो मोजाङानो दंथ'यो ओमफ्राय जानु आगैयाव जोंहा दाना अके अजाया अच्छा बाजै होनदो आरोना
Hồi radio friend bola hai. क्या बोल रहे नोंसिनि आता दे होनदो हार्दिया okay thank you ओमफ्राय जानु जामानखो हरदों आरोना सुबुमामोनखो गुड मर्निं दिदि होनबाय आरोना गुड मर्निं हाय अजया जामानखो सोर दंबा जे होनदों आरोना सोर दं माने रावबो गैया दायो बिब' दङ अजया गै ओमफ्राय जानु आगैया अन आरोना अके मिक्सा थांखोलै अके अजय सोर दोननो सोंबाय जानु अन रामसना जामानखो हेलौ नमस्कार नब की खबर होनदोंना की खबर होनदों खबर फालमर नमस्कार रामसन बिजुआ मा हाय बेबी बोला ओके Where are you from, friend? Oh, where are you? मैं अभी घर में हूँ मतलब nobody friend. Thank you हार्ट देने के लिए. बिलिफां आजा हाय हाय जिउ होनदोंना सोर बिलिफां आजा हाय जिउ होनबाय मिजा मिस्टार अन ओके थेंक यू बिलिफां आजा ए होनदोंना दिल्ली बजामन हेलो मैडम लाइक देने के लिए और फुल सपोर्ट के लिए आया मैडम क्योंकि मैं भी ऑन ड्यूटी कर रहे हो मैडम बोला कर रहा है ओके थैंक यू लाइक देने के लिए दिल्ली फुल सपोर्ट करने के लिए थैंक यू वेरी मच जानु जा ऑन थैंक यू बेजन फंबाय जा हेलो आब' हेलो आगै
दिल्ली हम क्या बोलो नहीं करता मैडम प्लीज ब्लू कर देना अच्छा ओके कर दिया है Bây giờ mình sẽ là नुजाफैदेरना like done by Anna thank you गोजोननाय थाबाय दिल्ली बांला thank you madam for अच्छा moderate add moderation okay ओमफ्राय जों मिक्सिला मांखो जाखांबाय ना मा होनदो जाथ'वाखैनो संगवाखैनो दासो संनोसै आरोना ओमफ्राय जों जानो मांखो न्यू फ्रेंड जॉइन मी बोला है न्यू फ्रेंड जॉइन मी बोला जानू ने जाबादे मानखो थगाय मारबाय आरो ने दे जेबो नंला होनदों आरोना जोंहा हरगोनब्रा र' टाइम लानानै राबादा ओमफ्राय जोंहा मिक्सिला मांखो फुङाव मा जाया दाबो जाया होनदों फुङावबो जेबो जायाखै आरोना साहा लोंदों मा होनो मिक्सेल ओमफ्राय बुलु होलाय होनदों ओमफ्राय बिरजना मानखो जोंहा मा ओंख्रि संनाय दोनहैलाय आब' होनदों ओंख्रिया मा संनाय जायोबा मिथिया होनदों ओमफ्राय दिल्लीबा मांखो बाय मेदाम बोला ओहो अच्छा ब्लू क्यों लिया है ब्लू लेके बाय बोला ओके दिल्ली ओमफ्राय जों मिस्टारा मा क'क्राझार लिरबाय आरोना ओमफ्राय जानु अन अके मिक्सेल अन नोंसिनि मा होनो नोंसिनि मा होनो सापर्टआव मनो जाबायमोन दे दिनैहाय लोगोफोर नोंसिनि अननायावनो गासिखौबो थेंक इउ दे एलबि फ्रेन्ड लोगोफोर ओमफ्राय जों मिक्सेला मांखो ओइ रायदाव मासपाट मा खबर होनदों आरोना रौता आच्छा ओइ रौतासो ना रौता मासपाट मा खबर ना सोंदोलै मिक्सेला ओमफ्राय जों जानुवा मानखो ओमफ्राय होनदों आरोना मिक्सेला जा मानखो नों ना बिके होनदों आरोना नों ना बिके होनदों औ आंनिया माने मिक्सेल ओमफ्राय मा कंग्रेचुलेसन हरदों आरोना थेंक इउ गोजोननाय थाबाय मिक्सेल ओमफ्राय जाना मानखो फिसा मोनसिगोन नामा बाजै फैसा आच्छा मोनाखोमालै मनल'सो जादोंना जानो आगै ओमफ्राय हाथरबा मिनिनानै हाथरदों आरोना थेंक इउ ओमफ्राय दिल्लीबा मांखो अरे मैडम जी मैं ड्यूटी में मैडम बट प्लीज प्लीज गुस्सा मत करो मैडम फिर आएगा बोला ओके ओके मानो दिल्ली मतलब ड्यूटी में है ओके कोई बात नहीं ओमफ्राय साइमना मांखो जोंहा मा हरखो मिक्सेला जा अनार ना जानुवा जा मांखो ए होनदों ए होनबाय मिस्टारा मांखो रलै मिक्सेल साल्थे होनदों आरोना नै जोंहा ओमफ्राय मिक्सेला जा मांखो मोजां जाबाय दे बिके होनदों आरोना औ जाबायमोन मोजाङालाय मा होनो मिक्सेल ओमफ्राय मा जोंहा मिक्सेला मांखो मा रायदावाबो होनदों आरोना मा रायदावाबो होनदों जोंहा मिक्सेला ओमफ्राय जा प्रदीपा मांखो वेयर आर यू फ्रम बोला मैं आसाम से हूँ फ्रम आसाम है मेरा ओमफ्राय लोकेल माले
and nama जाखो hello girl होनदों hello boy ओमफ्राय जा जानुमोन ओके मिक्सेला मांगो आं गाबोन रौथा थांगोन सालथे होनदों गाबोन रौथा थांगोन आरोना मिक्सेला ओमफ्राय जा दिल्लीबा मांगो जी मैडम बोला ओके ड्यूटी में है तो कोई बात नहीं ड्यूटी करो अच्छी से दिल्ली ओमफ्राय जा जानुआ गया मांगो माइरं जावगासिनो नामा बाजै होनदों आरोना माइरं जावदों ओमफ्राय मिस्टारा जा मांगो थां दे सालथे होनदों ना थां दे सालथे होनबाय जा मिस्टारा प्रदीपा मानखो जोंहा आसाम इण्डिया होनदों ना आसाम इण्डिया ओके ओमफ्राय जा मिक्सेला मांगो ओनार ना ओके थैंक यू प्रदीपा मानखो गुड मॉर्निंग फ्रॉम नेपाल बोला है अच्छा मतलब आप ओके गुड मॉर्निंग आप नेपाल से हो ओके मिक्सेल ऑन थैंक यू खेर बि एम मानखो जोबाखै दाबो होनदों आरोना जोबथ'वाखै र' होनदों 11ता ओमफ्राय जा मिस्टारा मांगो उदालगुरि लिरबा अके खन्थाइ लोगो हाय फ्रेन्ड आरोना हाय फ्रेन्ड लोगो खन्थाइ मा खबर खनबेसे जाखोलै लोगो फुजाखौ जोंहा थांनानै खनसेल' मोनजासिगोनलै थांनो जायासै थांनोसै आरोना खनसे जोबिनि फुजा जोबिनि सिगां ओमफ्राय जा मिस्टारा मानखो मासपाल लिरबाय आरोना अके मिक्सेल अन ओमफ्राय जा 8.7 मानखो हाय बेबि ना के मिक्सेला मांगो जा सालथे आंजों थांनोबा फै रौथा थांनो होनदों आरोना थांनोबा फै रौथा थांनो होनदों मिक्सेला लोगो लादों ओमफ्राय जा खन्थाइया मांगो दासो आंहा गैया खनसेल' होनदों आरोना खनसेल' जादों आरोना जोंहाबो एबार खनसेल' मोनजासिगोन बायदि मोनदोंलां ओमफ्राय जा खन्थाइ मांगो माला फैगोन फुजा नायनो होनदों माला थांगोनथाय दिन मा जाखो जोबैनि सिगां थांनोसै र'सो मा होनो खन्थाइ लोगो जायखिया शुक्रबार सनिबार आरोना बे साननैयाव अखानायै उन्दुनांगोन ना स्कुल गैयियावसो थांनांगोन होनदों जा मिक्सेल लोगो जा मिक्सेला अन थेंक इउ ओमफ्राय मिस्टारा मांखो थांथ'ला सालथे मालाबा थांगोन दे मोजां सम लाना होनदों आरोना थांथ'लानो मालाबा मोजां सम लाना थांसिन आरोना मिक्सेल अन अके थेंक इउ जा मिक्सेला मानगो आंहा हांसो बेदरजों जाना फैसै सालथे होनदो हांसो बेदरजों जाना फैनोसैनो खन्थाइ मानगो मेगन मोदै जायोना होनदो मेगन मोदै जायो उन्दुनो ओंखारोना फुजा जाबाथाय ओमफ्राय जा मिक्सेल अन अके थेंक इउ खन्थाइया मेगन मोदै जायो होनबाय आरोना खन्थाइ लोगो मानखो खामानिफोरानो सोलाबथारा माथो होनदों आरोना खामानियाथ' सोलाबै जाखागोन खन्थाइ ओमफ्राय जा मिक्सेलाव अन अके थेंक इउ ओमफ्राय जा मिस्टारा मा होनदों हांसो गैया सालथे बिसिनाव दाउलाय मेरला दं होनदों आरोना हांसो गैयानोलै मा होनो मिक्सेल दाउसो मेरला दं बिसिनाव खिथाहरबावलायबाय नोंनो नै मा होनो मिस्टार अशोकआ मिक्सेल ओमफ्राय जोंहा खोर बि एमआ मा होनखो एक्टरा माला फैगोन नोंहा होनदों आरोना एक्टरा माला फैगोनथाय बि एमआ गै ओमफ्राय जों खन्थाइया मा होनखो दसेल' दाबो दे सोलाबथारा होनदो जेबो नङा दे खामानि थायोना बिरादनो ओमफ्राय जोंहा मिक्सेला मा होनगोन दाउबो हांसोबो जाना फैसै आं होनदोंना हांसोखौ मा होनो दाउखौबो खावसे जाबोखा नोङो होनदो ओमफ्राय जोंहा मा होनगोन मिक्सेल अनार ना अके थेंक इउ मिस्टारनो बाहाग दोननाङा
जाजोबना फै मिक्सार ओमफ्राय जोंहा मा होनखो सानसुलिया जा अनार ना अके थेंक इउ ओमफ्राय खन्थाइया मा होनखो ओंखामबो संदों मानसिजों होना दं दा आच्छा मानसिया जिबो होना दं होनदों आरोना मिसिङाव जिबो होना दं अ दे ओंखामबो संदों जिबो दं अके मा होनो खन्थाइ खामानि थाखायो थानायालाय मिथियो आङो खन्थाइ लोगो अके ओमफ्राय जा सानसुलिया मा होनखो अनार ना थेंक इउ मिस्टारा मा होनखो आंनिबो जाबो फादो सालाया होनना मिनदों आरोना गावनिबो जाबो फादो होनो मिक्सला जाया मा होनखो सालथे नोंनि बाहागोखौबो जाना फैसै आंदों बाहागोखौबो जाना फैनोसै ना आन्दायसिगोन होनबालाय बेयो मा होनो मिस्टारा ओमफ्राय जोंहा बिजुआ मा होनखो हाय आब' खाम जाबाय नामा होनदो जाथ'वाखै आगै बिजु ओमफ्राय जोंहा खन्थाइ मा होनखो ओंखारथ'सै दे फ्रेन्ड भिडिअबो आपल'ड होदों होनदो आच्छा भिडिअ आपल'ड होदों आरोना अके दा नायगोन आङो मा होनो खन्थाइ जागोन दे बाय बाय खन्थाइ गोजोननाय थाबाय दे सापर्ट होफैनायनि थाखाय ओमफ्राय जोंहा मिस्टारा मा होनखो दे सालथे होनदों जोंहा ओमफ्राय जोंहा बिकास नुजाफैदों आरोना बिकास आगैया बाजै होनबाय आरोना औ मा होनो बुंदो दे आगै मा खबर बिकास ओमफ्राय जोंहा दियारा मा होनखो हाय बाजै होनबाय हाय मा होनो दियार दान दियार केयारे अके ओमफ्राय बिकासआ मा होनखो लाइक होबाय बाजै होनबाय थेंक इउ बिकास आगै गोजोननाय थाबाय मिक्सेला मा होनखो सालथे देनां बिगुरखौल' जाफैदो नों होनदों आरोना ओमफ्राय जोंहा मिस्टारा फिन होखारदो होनदों आरोना अके बिगुरखौल' दोनबोदो बेनो जाजोबना फैदो होनदो बिकासआ जामाखो बाजै खबराथ' मोजां होनदों अके मोजां जानांगौ आरोना बिकास आगै ओमफ्राय मा खालामनाय खिथाहरदो दे बिकास ओमफ्राय जागोन दे सालथे होनदों थागु आंखो हाय होनबाय आरोना हाय दिउ मेने बन्द' खालामबायमोन आङो माबा आउटजों गनायखाय मिस्टारा मा होनखो आङो बारा गोजानाव जाहैला बिके आं बारा गोजानाव जाहैला बिके नोंनावसो जाहैनोसै बिकेनावसो जाहैनोसै सालथे होनदों आरोना गोजाननिया गोथाव जायोलै होनदों मिस्टार ने मिक्सा लागै ओमफ्राय जाबो जाया मानखो हेल' होनदों आरोना हेल' अजय सिं ओमफ्राय गुड मर्निं बोला हे गुड मर्निं अजय सिं मिक्सेला मा होनदों आरोबाव गाबोन जाना गोथाव मोनब्ला 27 थारिखआवबो जाहैनोसै आंनो मिक्सेलाबो जाजोबना होसै नामालै दाउखौलाय अमा मानि जाना फै होनबालाय अमाबो अमा हांसो दाउ मा दं जाजोबदो नोङो खालिनो ओमफ्राय जाबो जाया मा होनखो काहा से हो बोला मैं आसाम से हूँ किरणा मा होनखो हाय हेल' बोला है हाय हेल' मिक्सेला जाया मा होनदों सालथे मोजां मेजेम बरहा नायना जाग्रासो ओमफ्राय जा बिजुआ मा होनखो हाय आब' मटन मेहगाव नामा दाउ बेदर खामखौ सोर संदों हाय आब' मटन मेहग
नामा दाउ बेदर ओंखामखौ सोर संदों होनदों आरोना संनाया संथ'वाखै ओमफ्राय बिब' दं आरोना बिब' मावदों ओमफ्राय आंबो संसै दसे थानानै बिजु आगै मैसो मा मिक्सारा मानखो गैला होनदों आरोना किरणा मानखो where are you from बोला from Assam है मेरा मैं आसाम से हूँ किरण किरण ओके बोला है कौन है लाइक नहीं दिया तो लाइक करो गाइस सोर लाइक होनो बावदोंमोन लाइक होदो दे सनाफोर दिया राजा मानखो अच्छा है ना बाजै होनदों अच्छा है माने बिबोनां दियार आप कैसे हो नों माबोरै दं दियार मिक्सेल जा बिखे किउट लिरखो ना माखो जा मिक्सेला मिक्सेला जा मा लिरखो सालथे मा सिरि जाखो होनदों नोंना सालथेया मा होनो गारियावसो दं ना मा होनखोथाय मिक्सा अनार ना अके थेंक इउ नंगौ नामा होनदों नंगौ नामा होनदों जोंहा माबा मिक्सा मा ओंख्रि जाखोलै मा होनो मिक्स ओंखाम जादोंना जायाखै जा मिस्टारा बाय बाय बिके होनबाय आरोना अके थेंक इउ मा होनो थेंक इउ लायनो मा होनो मिस्टार अके बाय बाय मा होनो मैया सानसे ओमफ्राय दाख्लै बे मोनायाव कमेन्ट फरायैखाय कमेन्टआ फरायबाबो जाबावलालै जे बाय बाय दे मा होनो दे जे मा होनो मिस्टार बाय बाय मिस्टार मिक्सेला जा मा होनखो बिके थाथ' दे जे मा होनो मिक्सेल अके जे दियारा मा होनखो हा अच्छा हे डान बोला अके थेंक इउ लाइक दिया अके मिक्सेला आंना सेवालि फुल अनला आच्छा सेवालि ओमफ्राय फुल आच्छा सेवालि फुला माखौ होनोलै ओमफ्राय अनला आरोना अके गोथाव आरोना अनला ओंख्रिबाथाय गोथाव मोनो आं अके केबेस ना मा ओमफ्राय मा हरखोलै सिनायला आङो ओमफ्राय जाखो बि एमा मा होनखो दायो मोनायाव फैबावगोन नामा नों होनदो दा मोनायाव आं गद गैया मा होनो बि एम मोनायावबा एसे फिर जायो नालाय नायनोसै Hi sister Berna. Hi brother. Taimako malah जायोलै होनदो माथो संनो आंलाय
Halo, halo, kabar kisah ya, Ninda? Ayo, angin dulu saya. Ikaw, okay? Ayo, dulu. मोनसेया मोनसे बावा सुसुमान मोनसे सुसुमान सङाखैनो इयाव गोबाव जाथारबाय 아치 사가지고 응? 사리가 이렇게 근데 아치 사이에도 돼요. 사람이
Ayu. Đi thì nào nè. Fraser Ridaman dan ang mabaya kay le Ridaman ke hai abunda hai aga bidawa per birbodem na bidawa pisona lai iya mamang ke reply hela na mandar na oh rah tos man ke tos si degrafau naina nai jatuan hai ma hono bi emagai bibuah Sebang dekai kasihnya bayar. Buru angge esebang dekau kasihnya biar dan dekrakau naini buru terus dekrak arena maba dedengmen mosla ओमफ्राय फानलौ देदों आरोना बेदराव होनो ओमफ्राय जा सुजिदा I love you miss बोलाहाय ओके asam dud aman goजा माबोरै दङ नानि होनदोंना मोजाङै दंथ'यो ओमफ्राय नोंलाय माबोरै दं ओमफ्राय हाय बोलाहे बिरदाव फैदोंमोन जोंहा बिरदाव अके बिमा रिप्लाइ होला नामा होनना बुंबाय आरोना ओमफ्राय जोंहा माखो बिरदावा आफि माथो बारा मानसि बिरबोआखैहाय होनदो औ हाय बारा मानसि बिरबोआसै मैया सानसे होयियावनो मैया सानसे होयियावनो बिरबोआखै आरोना आंनो दै सुइस अन हैनो दे लोगोफोर सोर दंमोन आं दोननोसै दे एलिखौ सनाफोर बाय बाय गासिखौबो सबको बाय बाय गाइस